ओंखाम जानाय बिदिथारलै नै मा ओंख्रि नानि मोसौ बेदर खोन्थाना हो मा ओंख्रि मा बेदर मोसौ अरे सारमोन ओंखाम जागासिनो आरोना नै ओमफ्राय बेदरा नै बिराद मोजां दुलाबाथा मा बेदर सार मा बेदर दुलाबाथा मोसौ आस्सा बरिया लान्जाय गथा दा नै साराबो जागासिनो आरोना नै दुलाबाथा बेदरजों ओमफ्राय आदै ओइ आदै जाखांबाय आस्सा दे अननानै सानजौफुनि हाबनायनि थाखाय फैबाय आदै औ फैबाय दे साबायखर सिस्टार साबायखर जोंनि जायगायाव फैनायनि थाखाय आं सिमाङावबो नुवाखैमोन नोंखौबो फैगोन होननानै मोगथाङाव नुबाय आरोना ओमफ्राय ओंखामा नारजि ओंख्रिबो दंलायो नारजि आरो आसाम टेक्टर आस्सा ओमफ्राय बेजों लोगोसे जोङो ब्रदारबो दङ नै मोजां ना जाखांबायना आस्सा दे ओरैजाय नै आङो ओरैनो बिहावबो दङ नै खाथियाव लोगो मोनदों दिनैहाय बिराद मोजां मोनदों गोसोखौ दा ओरै आदैमोन दङ नै ओमफ्राय ओरैहाय नै बेबायदिनो दायो बेवहाय मोनसे आरोना नै ओमफ्राय बिथांमोना मा गामिनि आं मिथिनानै लागोन ओरैबायदि जागासिनो दं नै गोथावनो आसाम ट्रेक्टरजोंहाय ओमफ्राय दा आसाम ट्रेक्टरजों जादों नै माथो ब्र' है नोंखौ फैगोन होनना सिमाङावबो नुवाखैमोन आं खबर होआखै औ बागदावदों आं नुनानै गोसोआव दुलुबनो आं जाथ'वाखै आदै र' आसाम ट्रेक्टरजों जागासिनो दं नै जोङो पार्टनारा दा बेबायदिनो ओरैजाय नै ओरैबो जालागासिनो दङ आरोना आस्सा ओमफ्राय दा ओरैजाय नै बेयावबो जालागासिनो दङ ओमफ्राय आदै मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों बिटिनि ने NLC आस्सा गोजोननाय थाबाय आदैनिसिम मिथिनायनि थाखाय जोंना नट बेटारि माने बेंटल नट बेटारिनिफ्राय फैनाय जादों आस्सा गोजोननाय थाबाय बेंटल नट बेटारिनिफ्राय फैनायनि थाखाय थेंक इउ नैबे जोंनि जायगा खाथिनि फाथाबारि जायगानिफ्राय आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन लोगोफोर अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ उइथ स्किप फुल नाय अब्ला दिनै गासैबो नैबे एनुवेल कनफारेन्सआव बबे गामिनिफ्राय थाफैनाय जादों आङो बेखौ नोंथांमोननो देखायलांगोन आरोना ओइ आब' गोथाव नामा ओंख्रियालाय आस्सा दे नै ओंखाम जालादों नै नानिमोना नै नानिमोना ग्रोन ओंखाम जालाजेनबाय आरोना नै बाबुमोना ओमफ्राय ओरैहाय नै बेदरना अमा बेदरना ग्रोनल' आरोना नै बेबायदि ओरैजाय नै ओमफ्राय मादैमोन जागासिनो मादै गोथाव नामा गोथावखा दे ओरैहाय नै सिस्टारा बानलु रानगासिनो दं आरोना दा आङो बे जायगानिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामनाय जासिगोन गासैखौबो नोंथांमोना नुलांनो मोनगोन ओमफ्राय आदै मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों सेकेन्ड इस्ट फाथाबारि ना स' गोजोननाय थाबाय मिथिनायनि थाखाय ओरैबो फैगासिनो नै दायो गबाय दायो नैबेयावहाय आङो फैबावनाय जाबाय मोनसे दा बियो मा गामिनि आङो बेखौ बिथांमोनावनो मिथिनानै लागोन दायो ओंखाम जालाबायनाय सिस्टारना ओरैजाय नै
आब'मोन ओंखाम जालागासिनो दङ आरोना ओमफ्राय ओरैजाय नै अमा बेदर रानदों आरोना नै ओमफ्राय दा ओरैजाय नै ओमफ्राय आङो गिबियावनो मिथिनानै लागोन आदामोने मा गामि आइ मावफार ना आदसा ओमफ्राय दा बिराद मोजां जादों जानाय खायद' बानायनायफ्रा आदसा आइ मावफार ने स' गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय दा ओरैजाय नै माथो आदामोना जानो नागिरगासिनो दं आदाया नै दा ओरैजाय नै फंबायमोना जानोसै ओमफ्राय नै ओरैजायबो जालागासिनो दं आरोना नै ओरैजाय नै स' गोजोननाय थाबाय आदामोननिसिम मिथिहोनायनि थाखाय ओमफ्राय ओरैजाय नै माथो बेवाइसो ओरैहाय नै बेवाइमोन दङ ओमफ्राय ओरै सोरबा दं आरोना नै बेवायाबो गोसो मोदोम जिउनाव थादों आदसा दे गोजोननाय थाबाय होमब्ला ओरैहाय नानिमोन जालागासिनो दं नै ओरैहाय आङो मोनसे माबायावहाय डाइनिंआव हाबफैबावनाय जाबाय ओरैजाय नै ओरै जालागासिनो दङ ओमफ्राय मा गामिनि आं बेखौबो मिथिनानै लागोन दा ओरैजाय नानिमोन जालागासिनो दं आरोना नै ओमफ्राय ओरैनो मा गामिनिफ्राय फंबाय देवलगुरि भुटान बर्डार आदसा गोजोननाय थाबाय मिथिहोनायनि थाखाय दायो आङो मोनसे डाइनिंआव हाबफैबावनाय जाबाय आरो बिथांमोना मा गामिनि आङो बिथांमोनावबो निजिस' मिथिनानै लागोन आरोना दा नै ओरै ओंखाम जालागासिनो दङ बिनानावमोना ओरैबायदि ओमफ्राय दा आङो मिथिनानै लागोन माबानावहाय मिथिनानै लागोन ओरैजाय ओमफ्राय आदामोने मा गामि औ 2 नं हाथिमारा आदसा गोजोननाय थाबाय मिथिनायनि थाखाय दा बेबायदिनो नै ओरैजाय नै मादैमोना ओंखाम जानो लाहार फाहार ओमफ्राय नै आब'आबो ओंखाम जानो फैदों सबायावहाय ओमफ्राय लोगोसे बेवहाय जालागासिनो दंजोंसै आरोना जायगा थोआखै दा स्टेप बाय स्टेप जाहोनाय जासिगोन अब्ला आङो बेनिफ्राय गुबुन मोनसे देरायाव थांबावनाय जासिगोन दा बेवहाय ब्रादारखौ लोगो मोननाय जादों नै ओमफ्राय माबोरै सबाफ्रा मोजां जादोंना गाज्रि जादों मोजां जादोंरा मोजां ना आदसा गोजोननाय थाबाय ओमफ्राय नोंथां खबर सबर मोजां ना आदसा देग्लायनि बे एनुवेल कनफारेन्स दा आङो मोनसे देरायाव फैबावनाय जाबाय आरो बिथांमोना मा गामिनि आङो बेखौ मिथिनानै लागोन ब्रादारना मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों एदेनबारि गामिनिफ्राय एदेनबारि ना आदसा ओरैनो साबैसेसिम थाफैनाय जादों पसिसन आदसा दिनैथ' सानडेबो जाहैबाय नालाय फ्रि बयबो फैनायनि थाखाय सम मोनबाय स' गोजोननाय थाबाय आदानिसिम मिथिनायनि थाखाय अब्ला नायलांदो बेवहाय बिथांमोननि जे फेमिलिफोर थाफैनाय जादों ओरैबायदि दा ओरैजाय नै आदामोनबो फैलादों आरोना दिनैहाय देवबारखाय बिथांमोना फैनोहाय सम मोननाय जाबाय दा जेसेबांनाखि बे एनुवेल कनफारेन्सआव जेसेबांनाखि मण्डलिफोर थाफैदों नोंथांमोना नुलांनो मोनगोन दा ओरैजाय नै ओंखाम जानो लाहार फाहार खालामबाय आरोना नै बेबायदि ओमफ्राय मोजां ना ओमफ्राय आदा बोसोरसेनि पापखौ सुस्रांनो गोदान बोसोराव एसे इसोरनि आशीर्बाद नांगौ नालाय खेथि बाथि मावनो आदसा बेखौनो लानो फेमिलि फैदों जों आदा स' गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय आदा थेंक इउ स' आङो मोनसे देरायाव हाबफैबावनाय जाबाय दा नोंथांमोना नायलांदो बिथांमोना मा गामिनि आङो मिथिनानै लागोन बबेनिफ्राय फैदों आङो मिथिनानै लागोन स' आदामोना मा गामि बिसोर रायलायगोन ना अब्ला बेबायदिनो नै ओरैजाय बेवहाय थाफैनाय जादों ओमफ्राय दा ओरैजाय गोबाङानो थाफैनाय जादों आरोना नै सबावहाय ओमफ्राय मादै मा गामिनिफ्राय थाफैदों खनसायगुरि आदसा बै बागमारा खनसायगुरि ना दे गोजोननाय थाबाय मादैनिसिम ओरैहाय बेबायदिनो माबा जानायावहाय रानना होगासिनो दं आरोना नै ना ओरैबायदि आरोना नै दा बेवहाय जालानाय जाबाय नै आदामोना दा ओरैबायदि जालानाय जासिगोन आरोना नै बिथां ओमफ्राय आदै देग्लायनि बे एनुवेल कनफारेन्सआ साबसिनना थांनाय बोसोरफोरनि साबसिनमोन देग्लायनो साबसिन जादों ना जा गोजोननाय थाबाय आदैनिसिम दिनै फंबायमोना ओरैबायदि गोथाव
माबा लान्जाय गोलाव औ आस्सा लान्जाय गोलावनि बेदर आरोना ओरैबायदि गांसो जाग्रा दा बे फंबायानो संदों नै देन्जार संनायाव स्मार्ट आरोना नै ओमफ्राय दाखालिनिफ्राय संखादों नामा ना दिनैसो आस्सा दे स' आङो मोनसे देरायाव आरो फैबावनाय जाबाय नै ओरैजाय बेबायदिनो सोरबाया मबाइलफ्राव बेस्थ' जानानै दं सोरबाया जिरायनानै दं ओरैबायदि दा बेवहाय बिथांमोना ओरैबायदि जायगानिफ्राय फैनाय जादों ओरैबायदि नै बिराद गोथाव ओंखाम जागासिनो दं आरोना नै ओरैजाय बेबायदिनो ओरैहाय नै ज'नो ओमफ्राय दा आं आदैनावनो मिथिना लागोन आदैमोना बबेनिफ्राय थाफैदों मेदिनिपुर मण्डलि ना आस्सा दे गोजोननाय थाबाय आदैनिसिम आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव रोजा जायगाया भुटान बर्डार सेराव ने सेर दे जिरायलानानै दं माखासे मोनजाथ'नाय जायाखै दा ओरैजाय मोनसे दंबावो नै बेवहाय बे मोनसे देराव फैदों ओमफ्राय नै जोङो पार्टनारा दिनैहायसो लोगो मोनबाय आरोना बिराद गोबावसिमोन ओमफ्राय दा बिथांमोना मा गामिनि आङो बिथांमोनावबो मिथिनानै लागोन दा ओरैजाय नै बेबायदि ओंखाम जानाय लाहार फाहार खालामगासिनो दङ नै दा फंबाय नोंथांमोना मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों औ सेकेन्ड लावख्रिगुरि आस्सा दे गोजोननाय थाबाय फंबायनिसिम दा बिथांमोना जाहैबाय सेकेन्ड लावख्रिगुरिनि दा बेवहाय आदैमोना ओंखाम जागासिनो दङ नै गोथावनो जागासिनो दं आरोना दा बेवहायबो मोनसे जागासिनो दङ नै ओरैबायदि जालागासिनो दङ होननानै ओंखामाखौ रेडिनो ओमफ्राय दा बिथांमोना मा गामिनि आं बेखौ बिथांमोनावनो मिथिनानै लागोन ओमफ्राय दा ओरैजाय नै ओरैबायदि गोथावल' जादों आरोना नै ओरैहाय जालागासिनो दंसै नै दायो ओरैजाय ओंखाम जालागासिनो दं नै बेबायदि ओरैजाय अमा बेदर बायदिसिनाजों जागासिनो दङ ओमफ्राय दा बेबायदिनो ओरैजाय जादों आरोना मा गामिनिफ्राय थाफैदों आब' रिंखांपुरि मण्डलि दे ओरैहायबो जिरायनानै दं माखासेया जायगा मोनथ'नाय जायाखै आरोना दा ओरैजाय नै बेबायदि आरोना नै दंखलबो नागारलायदों दंखला ओरैबायदि बेवहाय गंसेल' ओरैजाय गंसे ओमफ्राय मा गामिनिफ्राय थाफैलानाय जादों नानिमोनालाय दादगारि ना आस्सा दे बिराद गोजान भुटान बर्डार दादगारिनिफ्राय बिथांमोना थाफैनाय जादों जोबोर इसोरा बाख्नायजाथों बयनिसिमबो दायो ओरैजाय मोनसे देरायाव आङो फैबावनाय जाबाय आरो बिथांमोना मा जायगानिफ्राय सफैदों बेसिमाव बे एनुवेल कनफारेन्सआव आङो बेखौ बिथांमोननिफ्रायनो मिथिनानै लागोन स' ब्रादार मा गामिनिफ्राय फैदों दादगारि ना आस्सा भुटान बर्डार स' गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव दा बेबायदिनो ओरैजाय नै ओरै थानाय जादों नै बेनो आरोना बिथांमोननि देराया बेनो ओरैहाय ओमफ्राय आब' लायस'दोंना थाफैदों फैदोंसो दिनैसो आस्सा दे ओमफ्राय नानिमोनालाय मा दे आं दहाय नुहरखादोंमोन नोंखौ खैला मैलायाव दे ओमफ्राय नैबावहाय मोनसे दायो जालागासिनो दङ नै ओमफ्राय दा मा गामिनिफ्राय फैदों आं मिथिनानै लागोन आदामोननि मा गामि आस्सा बिटिनि ना स' गोजोननाय थाबाय ओमफ्राय दा ओरै आगैमोना ओंखामबो जालागासिनो दङ नै ओंखाम माखासे जाजेनबाय बेवहाय मोनसे दायो ओंखाम जालागासिनो दङ नै आदामोना ओमफ्राय दा बिथांमोना मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों आं बेखौ बिथांमोनाव मिथिनानै लागोन स' ओरैबायदि दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मुसफुत जागोन रायजो राजाफोरनि महर मोखांखौ नुनो मोनगोन नोंथांमोना भिडिअखौ नायनो बानाय नङा बायदि मोनदों आङो रायजो राजाफोरखौ ओमफ्राय दा मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों आं बेखौ बिथांनाव मिथिना लागोन मा गामिनिफ्राय एन्द्रापुर ना स' बिथांमोना एन्द्रापुर गामिनि दा एसे भुटान बर्डार खाथि आरोना बारा गोजान नङा
मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। ओरैहाय नायलांदो नै ओरै नै माथो बानायसो ओंखाम जादों दे जादोंना गोथाव दा दे दा ओरैजाय नै अमा बेदर आसाम ट्रेक्टर हख्लायगासिनो दङ नै आरो मोनसे दंबाव खाथियावनो आरो बिथांमोना बबे मा गामिनिफ्राय फैदों आं बेखौबो बिथांमोनाव मिथिनानै लागोन। नै ओरैजाय ओंखाम जालागासिनो दङ बिथांमोनखौ आं असिना नुदों दा बिथांमोना बबे गामिनि आं मिथिनानै स्रा लागोन आरोना ओमफ्राय दा आङो सिस्टारनावनो मिथिनानै लागोन मा गामिनिफ्राय फैदों। आइपुवालि ना सेकेन्ड आइपुवालि ना सेकेन्ड आइपुवालि माने बे आइपुवालि दखाननि बबेजों खोलाजों आदसा मिथिनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय। दा ओरैजाय नै ओरै जालागासिनो दङ नै नानिमोन ओइ फंबायमोन जालागासिनो दं सिस्टारमोन जालागासिनो दङ नै ओरैजाय नै ओरै नानो जाहैबाय फैनाय जादों नै ओरैजाय बेबायदि आरोना नै ओरैजाय गोबाङैनो थाफैनाय जादों आरो नर्थ बेटारिनिफ्रायबो नै ओरै फै खाथियाव ओरै फै दायो नैबेवहाय मोनसे देरायाव आङो फैबावबाय दा बिथांमोना बबेनि आङो बिथांमोननियावबो मिथिनानै लागोन। ओरैहाय ओंखाम जालागासिनो दङ नै मादैमोना नै ओरै ओमफ्राय गोथाव नामा सिस्टार आसाम ट्रेक्टर आरोना बर'नि आसाम ट्रेक्टर दे ओरैहाय नै ओमफ्राय आबै गोथाव आबै गोथाव ना दे ओमफ्राय आबैया दाखालिनिफ्राय थाफैदों ना दिनैसो दे मोजां आबैयाबो थाफैनो हादों बिराद मोजां। ओरैजाय नै ओंखामफ्रा ओरैबायदि गोथाव बानायदों आरोना ओमफ्राय ओरैनो मा गामिनिफ्राय थाफैनाय जादों फंबाय? खुंख्राजरा ना आदसा गोजोननाय थाबाय। ओरैजाय नै जोंनि आदामोन दङ ओमफ्राय ओरैनो मा गामिनिफ्राय आदामोना? खुंख्राजरा ना दे गोजोननाय थाबाय। ओरैजाय मोनसे ओमफ्राय ओरैनो मा गामिनिफ्राय आदा? सालबारि ना दे नै आदामोनानो सालबारिनिफ्रायनो आदा गोजोननाय थाबाय। दा ओरैजाय ओंखाम जालागासिनो दङ हनै माखासेफ्रा दायो नैबेयाव मोनसे बिथांमोना मा जायगानि आं बिथांमोनाव मिथिनानै लागोन। ओरैबायदि ओंखाम जालागासिनो दङ नै आदामोना ओमफ्राय दा ओरैबायदि जालागासिनो दङ आरोना ओमफ्राय मा गामिनिफ्राय मादै? सेकेन्ड लादांगुरि ना आदसा मिथिहोनायनि थाखाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलाव रोजा रोजा साबायखर थाबाय मादैनिसिम बे जादों आरो मा गामिनिफ्राय थाफैदों आङो बिथांमोनाव मिथिनानै लागोन। दा ओरैजाय नै आदामोनबो दङ ओमफ्राय ओरैनो मा गामिनिफ्राय फैदों? खुख्लुं हादानिफ्राय फैदों ने बिथांमोना बिराद गोजाननिफ्राय फैदों खुख्लुं हादानिफ्राय गोजोननाय थाबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेलनिफ्राय। नै बेवहाय ओंखाम संदों आरोना नै बेबायदि ओरैबायदि नै बे मोनसे गामिनि दासो ओंखाम जानाय जाबाय नै दा ओंखाम जाबाय आरोना ओरैबायदि बिहिरनोल' खानाय बिराद गोबां आरोना बिथांमोननिया नै ओरैबायदि बिहिर आरोना नै ओंखाम जादों दा बेबायदि